좀 뭐야? 왜 이제 no. Ya no nada. Ini là cái về xin các đồng phi làm này bị phơi thì thôi nhiều quá sẽ vậy mình phải điều hết này chỉ chậm vậy đầu đó lúc không ra hay là mấy con đồng bóng anh thấy thằng xích á mobile stand ko dan bayang này yêu hay tên này hay yêu hay video bên này cái nào vì cái này thì dan aku yang là cái tên này tên bayar kina ok अब्ला ओंखारसिगोन लोगोफोर आङो दायो थांनायसै जायगा दाबसेयाव भिडिअखौ नायलानो जाबाय गारिखौ एसे हिट होबाय आं गरम खालामबायानो थांसिगोन आरोखि ना अके चलो नार्जारिखौ आर'नाइ गस्ला गानोब्ला माबायदि नुयो नै दिनैसो फार्स्ट टाइम गाननायदों जाबायनो नै थुरसेसो मोखायो फुरियानो जानाय दे फार्स्ट टाइम नोंलाय मोजां मिलौदों नै आङो मिस्टिया बिदि जाबाय नै बिदिनो ओमफ्राय बै मिस्टि गथाखौसो लाबोनाय सानदोंमोन मिस्टि होननायखाय वाह माबायानो एफा मोजां जागोन 15 रुपिसल' लायो 15 अनलि सफैबाय लोगोफोर नै सफैबाय हाबसिगोन आरोखि ना नै न'आवहाय फाइनालि दायो सफैबाय आङो नै हाथायावहाय बेनिफ्राय फैनानै बेनो जोंनि आफाखौ नायनो लुबैयोब्ला सोरबाफोर नायनो हागोन आंनि फिसाखौहाय हौवासा नागायजा रचिखौ आङो आदैदो रचिसे मैया दाखालिफोर सफैदों दा रेस्ट लाबाय 와, 네. 이래 여드나 봐, 이제 와. 이래 보러로 요. 상감시 아까들은 일단 이름마다 오팔라리 자리 있자. 아이 샤워 있더라. 이거는. cái lá dày nó bảo một là hai bên phải này về. Ủa lá dày luôn đi về. Dạ. Đây qua. 좀 뭐야? 왜 이제 no. Ya no nada. Mañana le gano Isa. Yo एकला बाजू YouTube लायो नंबर YouTube पर सा गोइला दे कलम नो रा मैं यो आज ये सोबे नंबर 3 नंबर या देव सनो का आ देव सनो जब पपो नता येते जब पपो नंबर दादू Con phải lên cái rồi cắt về hay thì ta căn chân không phải cái bộ lông bây giờ ta ít vào là không thì cho mày đi chân nó chắc rồi super
작은 여자 이해야 봐. 하나. 기대. 라이드는 내가 무슨 हमार बच्चा 아파서 कोई 라이드 के ना हाँ 이방이 아파 그냥 사나 छोटा है वो लेकिन अब ने तो नुआरी बोलो तुम्हारा काओ की बोलन न करे 하나가 굴러 그다음에 지나네 아무나 하네 가만히 모두 काओ 자나니 리드 그런다 이거네 मानो स्कूल आका ऊपर के अन्य खराब अन्य मानो के 내가 아파고 लोगो लाफैदों आरोखि ना नै आफाजों रायलायदों मा खोन्थादोंनो आंनि थाखाय सिगांनि जाथायखौ नागाफोरनि अमा बेदर राजिनि नागाफोरनि 자 뒷집에 이거 बस ट्रिपिसिंएस दुंसा खा जुनु माथो 자 카카도 좀 예 뚱라 샤네 자리 이네 찡팅노나 나가래요 아코니 सब्जी हिसे 팅팅 शाखा सुइदाबा इले जुनु इले दुंसा भाई के बनाई दिशे तो ये देखो लिली ये जा अदे जुनु बाई जा या जुनु बाई नने क्या तुना चले यो आथे इला तुना खद यो आने ना नागा स्टाइल लिली हां ओए तो नागा स्टाइल है राजमा ओइ नों जाबाय ना जायाखै नै जानोसै निफ्राय नै जुनु ओंख्रिया इदिसो जायो नै रायजोफोर माबा नागाफ्रा नै गोथां गोला सालाद खालामनानैसो जायो नै नुबाय दा आं गोदो इदिल' जायोमोन ना बेनिखायनो नोगोद फुंदोंमोन न'आव फैनानै सेस ओमफ्राय नै नाया रुनायनिसो नै इलाय नै माबाफोर नै लेटेस्ट ल'खादा नै बेदना ओरैबायदि आरोखि ना गिदिर गोदाय नै आखनिजों संदों एखेबारे मोनामग्रा आरोखिला लागोन बे आरोखि ना ओरैबायदि गोथाव आरोखि नैबे बिन्स आरोखि ना ओरैनो बेयाव खानजा ओमफ्राय अमा बेदर साखासुबै बेयाव हंयां आंनि मिक्सआबो संस'बाय जा तेलाजों चाटनी है ठीक है कॉफी का ये तो तरह ना मिक्स है जा फुल कॉफी डाबा है तो पापा नो चोमिली ले आला मुझे आकाशुम चाइनानि हाइजें ने गिदिर नै गगा मोननायनि हाइजेंया आलादा नागालेण्डनि दै इयो सानाय सुनायनि हाइजेंनि आरोबाव कट कट लगा लो बालपुरा कोई दिवी एकटा चाइना लगा एकटा नागालैंड लगा से कोई गिना कॉपी चाइना नागा लगाते हैं आंटी चिंता न करो नागाशी होबाय आफानो गुसुंदरा हा इधर सेट इसी गरम से अपनी क्रिसमस थे ठंडा टाइम दे आरो राइस मिल दे था दे नै आइनोबो लाबोबावदों नों कोई भी को नहीं साद्रि गिर्जायाव थांला सन्द'खौ लांबोदे खेबनो बांया जाले हाजा मेरा है वो आर'नाइ मेरा आर'नाइ
लोगोफोर दिनै फुंनिफ्राय फैयै फैनानैहाय कुमारि खाटायाव सफैनायनि उनावहाय दायो आङो बिदाय लाबाय बिदाय लानानै दायो थांसिगोन नैबेयाव कुमारि खाटा आरोखि ना कुमारि खाटा नै बेनिफ्राय नै बेयावहाय कुमारि खाटा लिरनाय दंहाय नै बाक्सा BTAD आसाम डिस्ट्रिक्टआ नै आब'मोना इयाव दङ दा थांसिगोन आरोखि ना आफाया हनै खेबसे रायलायनानै थांनायसै नोंथांमोना खोनासंदो खांचौ आना थालिना आचा नलि थालिर नो ये आजिजला देमति नो मा दो ओके Abana, more than 10 times you did. Do you know? No. Do me, bye bye. Okay. Okay. See you soon.